खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायफिननाय थाबाय। जों दायो बहा थांनो ओंखारदों नोंथांमोना नायलांबाय थादों। जों दायो अबाव बेरायनो थांनो अबाव बेरायनो थांनो भैरबखुन्द जों बेरायनो थांनो ओंखारदों आरोना। ओमफ्राय साथाम आरो सासे लोगो दंबावो आरोना। ओमफ्राय जों दायो थाबायलांगासिनो ओमफ्राय गारि रिजार्भ लादों आरोना जों ओमफ्राय बेरायनो थांसै जोङो दायो थांबाय थानोसै। ओमफ्राय माबायदि आं दाबो थांफेराखै आरोना। ओमफ्राय एबारसो फार्स्ट टाइम थांनो ओंखारदों आरोना आङो। ओमफ्राय सासेनि मबाइल थुनायाव बेस्थ' आसोला मबाइल थुलोंगासिनो आरो बियो। ओमफ्राय जों दायो थांबाय थानोसै फैदो जोंजों लोगोसे।